गिबियावनो आङो 10,000 मोसाखावरि आरो जायफोर दामजु बावहाय बाहागो लाबाय बिथांमोननो आं गिबियावनो साबायखर बावदों। मानोना भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि आरो लोगोसे जों दिनै बुहुमनो दिन्थिनो हाबाय जे जाय बाथ्राखौ गुबुना बुंबाय थायो जे बर'फ्रा थारैनो मोनसे आब्रुथि गोनां हारि, मोनसे डिसिप्लिन हारि। दिनै बियो आरो फोरमान जाबावबाय जे जोंनि साबसिन मोसानायफोरनि गेजेराव बागुरुम्बा मोसानायखौ बागुरुम्बा दोहौ मुंनि गेजेरजों जों दिनै बुहुमनो दिन्थिनो हाबाय। आरो बियो मोनसेबो फेरलेबसेबो गोरोन्थि गैयाजासेनो जेरैबायदि दिन्थिजाबाय, जेरैबायदि बेखौ जोङो मुलुगनो दिन्थिनो हाबाय, बे जोंनि हारिनि मोनसे आरोबाव जाफुंसारनाय। जा मोनसे हाबाफारि लानानै आसाम सरकारा, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बागुरुम्बा दोहौखौ इसिबां माने गुसुं समनि गेजेराव मोनसे साहसजों माने बर'फोरखौ मावनो थाखाय बिथाङा बिबान होबाय। बर'फोरनि गाहाय माखासे आफादफोर, माहारि आफादफोर, आं दिनै गाहायै जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम, जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो दंब्लाबो नाथाय बिथांमोननि जि मावनाय आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे एक्सपार्टफोर दङ, बे एक्सपार्टआव जोंबो दङ आरो लोगोसे मास्टार ट्रेनार आरो बे रोजा रोजा जेनोखि मोसाखावरि, जोंहा नेपालनि माने बर' फिसाफोर फैदों, सोनाब बंग'नि बर' फिसाफोर फैदों, मेघालयनि बर' फिसाफोर फैदों। बे गोरलै बाथ्रा नङा। जाय मोन्थोरखौ बड'फाया बुंलांदोंमोन जे बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट, बुहुमनि बर'फोर खौसे जा। जों दिनै बेबायदि हारिमु दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि हारिनि मैखोम मोनसे बाहागो, मोनसे पार्ट, बेखौ जों दिनै दिन्थिनानै बर'आरि बिराद माने माहाजोन धोनि हारिमुआव जाय समाव बे बागुरुम्बा मोसानायखौ जोंनि भारतनि राजथावनियाव माने कामिनी कुमार नार्जारी, अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा दिन्थिहैदोंमोन, बै समनिफ्रायनो मुंदांखाखा आरो दिनै साबसिन जाबावबाय। दिनै बयबो बाख्नायदों जोंनि सिगाङाव जे बर'फोरनि मोसानाया इसेबां मोजां, इसेबां आब्रुथि गोनां। बेखायनो आं दिनै दुलाराय बर' फिसाफोरखौ साबायखर बावदों। आरो लोगोसे बेवहाय जेसेबां गुबुन गुबुन हारिनि मानसि फैदों, बर'ल' गैया, बेवहाय दिनै गोबां गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर फैदों। बिथांमोना जोंनो कमेन्ट होदों जे नोंथांमोननि नाजानाया जाफुंसारबाय, बेनो जोंनि थाखाय देरहासारनाय। सार, बेनिसाय जिहेतु गोबां बारा जिहेतु मोसाखावरि ओंखारगोनांफोरा बर'फोरनि गेजेराव जिहेतु जुदि बुंबावब्ला गिनिस अफ वर्ल्ड रेकर्ड बानायनो बाथ्रा बुङोब्ला बागुरुम्बा हिसाबै बेनो मोनसे वर्ल्ड रेकर्ड। नाथाय जिहेतु बे एखे फोथारावनो माने बिहु नन्दिनी जालांबाय, बिथांमोना जोंनि सायाव, बिथांमोननि बे वर्ल्ड रेकर्ड। नाथाय जोंनि गोसोआ दाबो आरोबाव बांसिन मोसानानै मोनसे सायाव थाहैनायनि मोनसे गोसो दङ। बेखौ जों दानो हानाय नङा, एसे सम लागोन। मानोना जों नुनो मोन्दों बेवहाय खौटि खौटि थाखानि मामला। दा जोंहा सरकार दंब्लाबो बे सरकारा इसेबां रांखौ हारसिं हानाय नङा। बेखायनो बेफोर जोंहा मिजिं दङ, जोंहा सिमां दङ। बे सिमांखौ जोङो दिनै नङा गाबोन, गाबोन नङा समफोर मोनफा मोनफा माने जाफुंहोनांगोन। आरो बिनि थाखाय जोङो गोब्राब खामानि मावनांगोन। मानोना दिनै बर'फ्रा माने गोब्राब खामानि मावनो सोलोंबाय। आगोलाव जोङो बायदिसिना थासारिजों मोगा मोगि जाबाय, नाथाय जों दिनै मेलेमजों दावहा नांनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय, जों दिनै जुजिनो थाखाय साखाफारा जाबाय। आरो बेबायदिनो जोङो आवगायलांबाय थानांगोन, आवगायलांबाय थानांगोन। उन जोलैखौ जों बानायनांगोन। जोंनि हारिया आबुं हारि जानो थाखाय बारा सम नाङा।